दिनै जोङो सान्थिफुर आनसलिक कमिटि हिसाबै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि खुंदोंमोन देग्लायबो सानसेनि हाबाफारियैनो फुंनिफ्राय गोबां हाबाफारि हिसाबै फिरफिला उरायहोनाय आरो थुनलाइयारि बादायनाय, हारिमु बादायलायनाय आरो बेजों लोगोसे माइनावफोरनि मोनसे सावरायमा जथुम बेखौ जोङो लानो हाफुंबाय। आरो बे हाबाफारियावनो जोंहा हांख्रायजानाय हिसाबै गुदि बाथौ धोरोमनि सेन्ट्रेलनि मिरु आफादनिफ्राय आफादगिरि बिथाङा नुजाथिफैनो हादों आरो बिथांनि गेजेरजों जोङो थारैनो मिथिनो मोनदों जे जोङो बे सा ओनसोलाव बाथौ धोरोमारि हिसाबै गोग्लैसोनानै थानाय आरो माखासे गोबां मिथिनांगौ बाथ्राफोरखौ जों बिथांनिफ्राय थारैनो मिथिनो मोनदों। बिनिखायनो आङो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बेखौनो फोरमायनो सानदों जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर आनसलिक कमिटि बाथौ धोरोमारि आफाद हिसाबै मोनसे आं बेखौ दुखु फोरमायनो सानदों जे जोंनि गासैबो बाथौआरिफ्रा फरायनाय आरो लिरनाय बिथिङाव धोरोमखौ जे नांगौ आरो धोरोमनि सायाव जे गोबां बाथ्रा मिथिनो गोनां दं आरो धोरोमा मानसिखौ माबायदि लाखिनो हायो, धोरोमजों लोब्बा होयोब्ला धोरोमखौ थारैनो बुजिनो थाङोब्ला मानसि हिसाबै जों गावनि जिउखौ माबायदि दैदेनलांनो हायो बेफोरखौ मिथिनो बाहागो लानो हानाया गोबां माने जों खम नुदों लाइमोनफोरखौ। जों आसा खालामदों फैगौ बोसोरफोराव जोङो हानायखिनि जोंनि बाथौआरि लाइमोनफोरखौ जोङो खावलायगोन आरो न' न' हाबनानै जोङो बुंगोन आरो बिथांमोनखौ लिंबोनायनि गेजेरजों जोङो बर'नि आंगो धोरोम बाथौ बे बाथौनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ बिथांमोननो मिथिहोनो नाजागोन आरो गोबां हाबाफारि बेफोरबायदिनो जों लाबाय थायो। दा बे हिसाबै आङो नोंथांमोननो बेखिनि बाथ्राखौ फोरमायबाय आनसलिक हिसाबै। लोगोसेनो दिनै जाखिनि बाहागो लाफैदों फुंनिफ्राय लानानै हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। आङो साफ्रोमबो जोंनि बे हालामनि रायजो राजाफोरखौ साबायखर जासिगोन आरो मिजिंथियो। आरो दा जोबथानाय हाबाफारि हिसाबै जोंहा दङ दा मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय बेनो जोंनि एंगारथारनो हायै बर'नि खेराइ फोरबो जिहेथु जों बेखौ होनो। बे खेराइनि गेजेरजोंनो जोङो गासैबो बे बर' हारिमुनि माखासे गुदि खिथा बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो हायो आरो बे अजा बिजा देवसिगिरिनि गेजेरजों माखासे गोबां जोङो बर' हारिमुनि माखासे बेवहाय जोङो गोबां फुंखा हिसाबै जोङो मोननो हायो। दा बे हिसाबै जोङो नागारनो हाया। बेखायनो जोङो दा 8 रिंगा जानाय लोगो लोगो मोनाबिलि समाव जोङो बे हालामनि गासै बाथौ सिबियारिल' नङा गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनहाबो लैहोर लैहोर फैनानै नायफैबाय थायो आरो देग्लायबो नायफैगोन होननानै आं आसा खालामदों। आरो सिगाङावबो जों जेरैबायदि जोङो बाथ्राजों जोङो फोरमायदों फोसावदों आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायबाय। जोंनि ओनसोल जुवा गेलेनायखौ जों नुनो मोनो। माबाफोर एडभाइस फोरोंनो सानो नामा नोंथाङा? बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन जोङो बाथौआरि हिसाबै फ्राय माने जोंखौनो बांसिन बाथौ धोरोमारि सुबुंफ्रानो माने जौ जुवाजों गफबनानै थाग्रा होननानै गोदोनिफ्रायनो बे मोनसे जोंनाव मा होनो खान्थि बायदि जानानै थाबोदों। नाथाय बेखौ जों बुंगोन माने बाथौआरि हिसाबै जोङो जौ बुस्थुखौ जों बबे समाव बाहायो बिनि सायाव जों मोनसे जिल्ला आफाद आरो मिरु आफादनिफ्राय माखासे बिथोन बायदियै जोङो सिस्टेमेटिकआव जोङो फैबाय आरो दानि गोदान जुगजों जों खाब जानानै खामानिखौ मावनो गोनां जादों। दा बे हिसाबै जोङो लाइमोनफोरखौबो खावलायबोबाय थादों। आरो मोनसे बाथ्राया बेनो जोङो बेवहाय हिन्दुफोरनि लोखि फुजा होननानै बुंदों। लोखि फुजाजों लोगोसे जोंहा बर'फ्रा बाथौआरिफ्रा जोङो खेराइ हिसाबै जोङो फालिदों। बे खेराइनि गेजेरजों दिनै बे लोखि फुजा होननानै जे बेवहाय जौ जुवा ओरै खेला दुला गेलेनांगौ थानांगौ बेफोरबायदि बेखौ साननो हागौ। नाथाय जों बेखौ जों थारैनो लानाय जायाखै, जों बन्द' खालामनाय जादों। आरो बेवहाय नोंथांमोनहा दिनै मिडिया थ्रुयै फैनानै थारैनो नुफैदों जानांगौ। बेवहाय जोंनाव खुनु रावबो लोंनाय गैया। जोङो मिरामिस जानायजों जोङो खेराइखौ खुंफुंनो नागिरदों आरो साफ्रोमबो जोंनि बे सान्थिफुर हालामनि बाथौ सिबियारिफ्रा गोसो गोथारै बाहागो लाफैदों आरो गाव गावनि न'खरफोरखौ दोननानै धोरोमखौ नांगौ साननानै धोरोमा जे मानसिनो मा फोरोङो बेखौ बुजिनो थाखाय बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। बेखिनि बाथ्रा। दिनै बे सान्थिफुर आनसलिकनि 33 बोसोरसालिया जथुम्मायाव माइनावफोरनि सावराय मेलाव माइनावनि दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफादनि आफादगिरि जानानै लेंहरनायाव आङो बाव फैनायाव जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनोबा बाहाय जोंनि माइनाव माहारिया
लैहोर लैहोर दङमोन आरो बिथांमोनहा गावसिनि जा रोंगौथि बेखौ दिनै गावसिनि बाथौ थानसालिनि आर'ज मेथाइजों जायफ्रा माने कम्पिटिसन बादायलायनाय बाहायबो बिथांमोनहा देरहानायनि इसारा लादों आरो लोगोसे बाहाय खन्थाइ आवरायनाय खन्थाइ लिरनाय बिथांमोनहाबो बाहागो लादों बिथांमोनहाबो गाव गाबागाव रोंगौथिजों गाव गाबागाव बाहागोखौ मोननो हादों आरो बाव माइनावफोरनि सायाव आंखौ फंनैसो बुंनो होलायनाय आङो बेहाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफादा धोरोम आफादाव माबायदि थानांगौ जों धोरोमखौ बिमा माहारि हिसाबै माबायदि फुजिनांगौ बेनि सोमोन्दै आं माइनाव बिथांमोननो फंनैसो आंनि बिबुंथिखौ होबाय आरो आं बाहाय गोबाङैनो माइनाव मानसिखौ नुनानै गोरबोजों जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा गोसारथों गोजौआव थांबाय थाथों जेब्लाबो बेबायदियैनो दावखोलांबाय थाथों आंनि आसा आरो मिजिंजों दिनैनि बे बुंनायखौ नोंथांमोन लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो नोंथां? जोंना लाइमोन आफाद दंखायो जोंनि धोरोम आफादाव लाइमोन बिथांमोनखौबो आं बुंगोन लाइमोनफ्राबो जाहाथे जोंनि बे धोरोमाव ज' फैफानानै जोंनि धोरोमाव थानाय नियम निथि आसार खान्थिफोरखौ बिफाव लाफानानै जाहाथे गोजौआव थाङो आरो गाव गावनि मान धोरोम हिसाबै खुलुमनाय सिबिनायखौ बावलांनांगोन आरो लाइमोनमोनहानो उनथाराव जोंनि धोरोमखौ गोजौसिनाव बोखोलांगोन होननानै आं आसा थिबाय आरो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय।